खालि बिथाङा हरखाब मोनसे जाब्रबथायनि गेजेरजों हरखाबै रुंसारि जालांनाया थारैनो जों साफ्रोमबो महरगिरिफोरजों लोगोसे बर' सुबुंफोरनि गोसोखौ सोमावग्रुंलांदोंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानाया थारैनो जोंनि बर' हारिमुनि मोनसे गेदेर खहा होननानै आं बुंगोन। मानोना बिथाङा बे गुसुं समनि गेजेरावनो गावखौ सासे राफोद महरगिरि हिसाबै गोबां मेथाइ सोरजिनानै गालांबाय। बिथाङा गुबुन गुबुन सावथुनफ्राव फावबो खालामलांबाय। थारैनो बिथांनि बे बिहोमाया अरायबो गोजोर जानानै थागोन। बिथांनि बे हरखाब रुंसारि जानाया जोंनि बर' हारिमुआव मोनसे गेदेर खहा होननानै आं बुंगोन। दिनै बिथांनि जि सारादु, बे सारादु बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै थारैनो आङो गावखौनो बिथांजोनि खाथियाव गोग्गानो लुबैदों। मानोना बिथाङा जे दिनखालि थैदोंमोन बे दिनखालि गोबां माने दुखुनि गेजेराव जोंबो गोलैनानै थानो गोनां जादोंमोन। बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन थाहैनो हायो, बिनि थाखायल' जोङो गसाइनि खाथियाव आर'ज गाबदोंमोन। दिनै बिथांनि बे गोथार हाबाफारियाव माखासे खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबो गोलाव लामा हान्थिनानै बेवहाय बाहागो लाफैनो मोनफैनानै गावखौनो गोग्गानाय मोन्दों। आरो आं आसा खालामगोन बिथांजोआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। आरो न'खरनि गासैबो सोद्रोमा बिथांमोननो जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानानै जोंनि गोथौ दुखु मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बिनि थाखाय गसाइनि खाथियाव आर'ज गाबहरबाय। माबाफोर मेसेज होलांगोन नामा नोंथां? बिथांजोआ जिखिनि जोङो दिन्थिलांबाय, बिहोमा होलांबाय, बिथांमोननि बे दिन्थिनाय आरो बिहोमाया इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे गेदेरथार थुलुंगा जानानै थाथों। बिथांनि बे मावदिन्थिनि गेजेरजों जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा हारिमुनि बिथिङाव गोबां सोलोंलांनो हायो, जों बेखौनो आसा खालामो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।